आराव जादों सानै हौवा हिन्जावनि गोथै सह मोनदों। आराव जादों ओंखारदों नों खोनायाखै नों नुवाखै ने? अग्रदूत प्रतिदिनाव आजिरखमाव दि सेन्टिनेल इंखं बड'सा आगदारियाव सानै सिनायनो हायै हौवा हिन्जावनि गोथै सहनि मोस्लिर सावगारि। सोरबाया बुंदों मोखांखौ सिनायनो हायाब्लाबो गाहायथिं नायोब्ला सैखात नों आरो आं बादि नुयो। नों सानो नामा बिसोर नों आरो आंनिनो गोथै सह होननानै? आंबो सिमाङावसो नुदों पुलिस थानायाव सलादें फुथुनानै दोननाय बै गोथै सहआ नों आरो आंनिनो। खौरांगिरिफोराबो सैदिना सोरबा सन्देहजों बुंनायखौनो लिरब्रबथारलायबाय खौरां बिलाइयाव। बड'सायाव होनाय सावगारिखौ नायदोंमोन आं सिमाङाव नुनायखाय। खिजानिबा जाबायनोबो हागौ नों आरो आंनि गोथै सह। थानायावबो थांदों आं। गोसोआ एसे मावखांदों गिस्रुम, देहाया लोमजाखांदों हाव हाव, दोम थाथ'दों गिसं गासं। आयौ मानैसो बेलाय? गोथै सहआ गाननाय दखना फास्राखौथ' आंनो मैया गानदोंमोन, आरोलाय नों मैया गाननाय लंपेन्ट सार्टखौ हौवानि गोथै सहआ गानदों। मा आलाय बालाय गोमोथाव राव बेलाय? टिभि बेरामि बायदि आं गोरान गुजुनो ओंखारबाय। खुदैया थाबथा थाबथा, हां लानाया खस्थ' जाबाय। होंगो दोंगो गोथै सह नायग्राफ्रा आंखौ सागुलायनाय जंबादि नोजोरा आंनि गोथां देहाखौ सुग्लिबाय। बेयावनो सानाय, बेयावनो आलौनाय, बेयावनो गिनाय। मादि आफोद बे समाव आं बेसेरिया। मानो मिथिगौ नों? गोथै सहआ गाननाय सिखौनो गाननानै आं गोथै सहनि गेजेराव गसंदों। नों बे समाव थाफ्लांनायमोनब्ला नोंहा प्रेसार दावखोगौमोन, सेन्सलेस जागौमोन। आरो बेफोर थाथोंसै दे। नाथाय मोनसे बाथ्रा जाबाय नङाना? गमामा गोथै सहआ नों आरो आंनि मारना? ना जोंनि खाफाल? ना जोंनि बिबेक? नङाबो जानो हागौ। हयथ' बेफोर मोनसेबो नङालासेनो बैसो जानो हागौ नामा? ना नों आरो आंनि अस्तित्व?